खन्थाइनि मुं फै नों खन्थाइखौ सुजुदों दुलाल बर' आरो खन्थाइखौ आवरायदों आं प्रेमालि बसुमतारी। फैदो दानिया जों बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फुंनि समाव दाउस्रि दाउला फालो फालो स्रिउ स्रिउ गाबनानै बिरलाङो लैथोआव गेलेनो रंजानो नैबे बैसागुनि उदां बाराव। नाथाय गैया माथो रंजानाय बोथोरावबो अनजालिया सेराव। आं जिरायनाय बिबार बारियाव नों जिरायफानाय नैबे थावनियाव हनै मासे दाउ खौवौआ खौवौ खौवौ उसाव बादाव गां बुब्राब बुब्राब गाबदों आंनि साखाथियाव। रोमै रोमै गोसोखांबाय आं आखुनि बावलांनाय जिउ जारिमिन। गोसोआव नोंखौ लुबैनाया आरो बेसेबां अनजालि। हांमा हांसानि आगर फालि लानानै मिनिबाला मिनिनानै बरायफै आंखौ। नुयो आं दाबोनो नोंखौ सिगांनि नुनाय बै मोखांखौनो। दिनैनि बैसागुआव सेरजाखौ आं हुस्लिबफिनदों नोंनि महराव आबिर गाब फोनफिनदों। रजेनि खुरैयाव जौ लुनानै होदो सेरजा सिफुं सेराव जिरायदो। हारसिङै फै नों गोदै गोदै रावजों रजेखौ बुरखायफै। नोंनि महरखौ नायना लादोनि खेबसे बिखायाव नोंखौ गोबाना जिरायनि आं दान्दिसे। बेसेबा समनि उनाव दिनै खेबसे जिउआव नेनानै थागोन आं जोंथि बहे रादारखौ लानानै जिरायनाय सिगांनि नैबे गोथार थावनियाव। एसेनोसै, गोजोन्थों।